सोरबायदि नुदों गाइसनिखौ नायलाय खनसे जानि आइबायदि नुदोंना बिथाङा बब मार्लि होनना बुङो बिथांखौ ओमफ्राय बैनो सिस्टारा बे जोंहानाव थांनाया दाखालि बेनोमोन आरोना तो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुल ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ'आव जियानो जा दिनैनि ब्लगखौ नायलांदोलाय गाइस जोङो माने गुवाहाटियाव थांनो नागिरदों आरोना ओइथिं जोंहा बायदि दङ फंबाय सासे आंखौ बायदि नामा हाय होनदो खनसे हेन्डसामनो होनलाय जियानो जा जों सानैजों थांगोन आरोना गाइस दायो ओमफ्राय बाइकआबोथ' माथो हायाबुसा निला गंसे बिदिनो दंखायो बेजोंनो बेरायबाय थाखायो आं जेसेबांखि जाया मानो बेजोंनो बेरायो आं खम दामि जानो हागौ खिन्थु बेरायनो हायो आरो मोजाङैनो बेजों मानो होनबा थावनि खरसा बारा थाङा बेजोंनो कार्बि आंलंफ्रावबो बेजोंनो थांबाय आं ओमफ्राय चिराङानो जा क'क्राझारानो जा बेजोंनो बेरायहैयो आरो खम दामिजोंनो माथो होननाङो नङा होमबा गाइस थ' जियानो जा जों मानि थाखाय थांनो नागिरदों रिजनखौ खिन्थाना होनि ना बिथिं जोङो हाबि जाबि माबा माबि लासोदों मैगं थाइगं ओमफ्राय नैयाव मा होनो आयंनि मुलि दङ आरोना माने जोंहानि आयंआ एसे प्रब्लेम जादों बेमार ओंखायनो जों बेखौ हैनो थांनि दायो ओमफ्राय माखासे आंनि इम्पर्टेन्ट खामानिबो दङ ना मा नंगौना फंबाय जियानो जा फैसाबोथ' गैखाया बारा आइनिफ्रायसो बिदों आङो आइया लायनो थांनो दायो लाबो फैसाया गोख्रै थ' फैसा गैया नालाय थाइसेबो नेवख्लायलायबाय एसे मोननाय थ' आंना इम्पर्टेन्ट खामानि दंखायो नैला बिथांमोना मायावबा खामानि मावनो थिनहरोनो ओंखायनो आरोना थ' बेखौ लानोसै थांसै चलो थ' गाइस हेलमेटबोथ' गैखाया जोंना भाइनि दंमोन सिगां R15 लानाय समाव बेनि हेलमेट दंमोन नालाय बे बायनाय ओमफ्राय बेखौनो लांसै हेलमेटआ माबाया गैया खिन्थु नैला ग्लासबो गैया ओमफ्राय बेनि थाखायनो ससमाखौ गाननानै लानोसै नामा जियानो जा होलांसै फंबाय नामा लाये बेस्रा भाइटिनि जुथायाबो दासो सुब्रबनानै गानसिगोन बेबो हाब्रुआवसो गानना दोनदों आंबो माने गानबाय थानाय जाया नालाय जुथा डाइरेक्ट खनसे गानबाथाय गारना दोनखानाय जायो आरो ना आइकि किबागे किम्पासा हायो आंथ' थ' गाइस जियानो जा दायो फैयै मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनाव जेनेबा गप्र' जेबो गैया ओंखायनो लामानि भिउफोरखौ जेबो देखायबोनो हाया आरोना ओरैबायदि बार दायो माने ब्रह्मपुत्रआव जों सानैखौ ओरै दैथिं ओरै हरसिगौमोन ना बारा नङा ओरैबायदि देन्जार बार गोसा जादों गाइस मा होनगोन आरोना ओमफ्राय आरो डाइरेक्ट न'आव बिसिनि न'आव हाबग्रानो गस्ला सुस्ला गास्लायजोबनानै लंपेन्ट जोमलाबजों माबायदि दङ अबस्थाया बेबायदि आरोना दायो बर्थमान ओमफ्राय दाथ' ओंखामबो उखैबाय मोनफैनाय लोगो मा संदों मा सङाखै नायनां एसे फैयो बेखौनो होनो ब्रह्मपुत्र होनानो मा होनो बुरलुंबुथुर होनो ओमफ्राय बेखौलाय सोरबायदि होनदों जियानो जा मा संदों मा सङाखै नै ला नायनोसै नै बेदरा मोनखाबाय मोदोमलायदो जाखानोसै सोरबायदि नुदों गाइसनिखौ नायलाय खनसे जानि आइबायदि नुदोंना बेयो जानि आइनि बिब' आरोना ओमफ्राय सासे देखायबावनां ओमफ्राय नैबे बिथाङा बब मार्लि होनना बुङो बिथांखौ ओमफ्राय बैनो सिस्टारा बे जोंहानाव थांनाया दाखालि बेनोमोन आरोना बब मार्लि बब मार्लि लगाव नोंथां खबरदा कत' जियानो जा बिथाङा नार्स माबा आर्ट्सनि नामा टिचार जानानै दङनो दायो स्कुलाव थांदोंमोन ओमफ्राय फैबाय खानाय गोलाव सेलिब्रिटिसफोरनि माबाया एसे बेलेग जायो होननायसो जियानो जा गाइस आं बिसिनावनो फैदो दायो ओमफ्राय ओंखाम जाना लाग्रोनि बिराद उखैबाय मा नागिरदो हा बेरा जांज' बेरायनो थांसै ना बर' रायलाय खनसे दिलाय हा खैनायानोसै जेनेबा हिनजाव गोदाना आबसुरा थिगाबायलै नैला बेनोमोन दाखालि जोंहा थांनाया थ' बिसिनि न'आव फैदों आं दा थ' गाइस बिराद माने गोजानमोन थांनानै फैबाय गुवाहाटिनिफ्राय ओमफ्राय मा खालामनो आरोना मेंफ्लेजोब्बाय गारि सालायनानै माने
मालाबा बिराद गोबाव-गोबावजोंसो गारि सालायनाय जायोना इसिबां गोजान माने रेगुलार बिदि राइड खालामनाय जाया ओंखायनो मेङो आरोना एसे गोजान जुदि सालायोबाथाय गारिखौ ओमफ्राय नै दा जोंहानि पिलपिलाया टमटमा बे चार्ज होगासिनो नैयाव बाहेरावनो होयो आरोना नै बुं गाबगासिनो मिसिङा गाबोन भारा बुहैनांगोन र' दाखालि बुदोंमोन आङो खेबबाके 300 मोनदोंमोन बोरैबा लासिं मोनो आरोना थेवबाबो खामानि होननांसिगोन इनकाम खालामनोबाथ' मावखानांगोन नङा होमबा टाइम पासनो मालाबा लाना थाङो आं गोदाव सोराव थाबाथाय गेरान्टि गैया गाबोन लाना थांनो हानाय रिजनाथ' एसे मा होनो इम्पर्टेन्ट खामानियावनो थांदोंमोन खिन्थु बेयो साक्सेस जायाबाथ' बोरै खिथानो नङा होमबा गाइस ओरैनोबा आंनिया माबा मोनसे खामानि मावनो लायोबा बेयो माने जायो साननैसोनि उनाव गावनि माखासे प्रब्लेम बा हेल्थ इसु बेफोरनि थाखाय आं थाफिननो गोनां जाबाय थायो आरोना मानसिफोरजों मिनि जालायलाङो इदियावनो जेनेबा खामानि जेबो मावथेरा बियो माबाया बियो होननानै आंखौ आरोना खिन्थु आंसो मिथिगौ नालाय आंनि प्रब्लेमखौ नङा होमबा मा बुंनो दा लाइफआनो बेनो बेबायदिनो सोलिबाय थादोंबा उपाय गैया सोरबा जि बुङो बुंथोंसै ना मा बुङो गाइस जियानो जा दिनै माखासे इम्पर्टेन्ट खामानि थांदोंमोन बेखौ आङो उनाव खिथागोन नोंथांमोननो जुदि साक्सेस जायोबा आरोना दा जेबो खिथानो हानाय नङा फैबाय आङो गुवाहाटीनिफ्राय बिराद मेंखाबाय गोजान नालाय जियानो जा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे गाइस बाय बाय